नोंसिनिजों स्कुल गैया? जोंनिजों स्कुल गैया। नाव बेलथायनानैहाय बिदिनो 3 सुबुं जिउ गोमादों आरो फरायसाफोरमोन। ল'ৰা ছোৱালী স্কুলত যায়, আমাৰ কি বড়ো, আমাৰ মুছলিম বা আমাৰ ৰাভা মানুহ বহুত যাই আছে হা, বিৰাট কষ্ট হৈ যায় ইয়াতে। गोबाव बोसोरनिफ्रायनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बेंगल सिमानि धनगुरि मरियम टापु, घागसा टापु बायदि बायदि गामिनि थागिबिफोरनि दुखु खस्थ'आ जोबोद बिखा खामथावना। लामा दालां देहा फाहामसालि मोब्लिब गैयैनि जाहोनाव बुंस' हायै खस्थ' सैनांदों बे गामिफोरनि थागिबिफोरा। संकस दैमा बारै बारै 12 दान नावजों बारनानै खासियाबारि फरायसालियाव सोलोंथाइ लाहैनो गोनां जायो बे ओनसोलनि गथ'फोरा। 2017 मायथाइयाव गोब्राब नाव बेलथायनाय जाब्रबथायजों 4 फरायसाफोरनि जिउ गोमादोंमोन आरो बेबादिनो गोबां जाब्रबथाय जानानै लामा गैयैनि जाहोनाव गिख्रंथाव संकस दैमा बारनायाव गोबां जिउ खोमानो गोनां जाबाय होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुङा। नाथाय फरायसाफोरनि इयुन आरो गामिनि जेबो जौगानायखौ सिन्था खालामनो रोङै सोरखारनि नोजोराव गोग्लैयाखै बे जेंनाफोरा। दिनै खौरां बिजों हांख्रायनानै गावसोरनि दुखु जारलाखौ सोरखारनो मिथिहोनो नाजानानै फोरमायोदि थाबैनो धनगुरि मरियम टापु आरो घागसा टापु गामिफोरनि हान्थामेला देहा फाहामथाय फरायसालि आरो गोनांसिन गिख्रंथाव संकस दैमायाव दालां बानायनानै होनो खावलायदों गामिनि थागिबिफोरा। जोंनि गामिया दहनगुरि टापु होननानै बुङो। दा जोंनि खोलाजोंहाय दहनगुरि टापु, साहाजोंहाय मरियाम टापु गोबां गामि दङ। बिदिनो 4-5सो गामि दङ आरोखि साहा खोला लानानैहाय संकस बारैहाय। जोंनिखौहाय दहनगुरि टापु बुङो आरोखि खोलाजोंहाय, ओमफ्राय ओरै साहाजोंहाय मरियाम टापु बुङो। दा जोङो बेबायदिनो गोबां खस्थ' दुखुनि गेजेरजों जोङो जिउ खाङो। बेबायदिनो दै अरनि बेबायदिनो नाव दै बारनानै जोङो बेबायदिनो थांलाय फैलाय हान्था मेला खालामो जोङो। बेबायदिनो जोङो दैज्लां बोथोराव गिलु बालु दै अर बारनांगौ जायो। अबेबा समाव बेबायदिनो दैफ्रा लोमफबो। बेबायदिनो जों दुखु दाहानि गेजेरजों जोङो जिउ खाङो बे दहनगुरि टापु जायगायाव। बे लामानि अनगायै, बे नाव बारनायनि अनगायै नोंसोरनो गुबुन लामा गैया नामा? ओहो, गुबुन लामा गैया। नावजों बारनांगौ? औ, नावजोंनो जोङो थांलाय फैलाय खालामनांगौ। फरायसाफोरनिया माबायदि बारो फरायसाफ्रा? फरायसाफ्राबो बेजोंनो बारो। बबे स्कुलाव फरायहैयो? खासियाबारि स्कुलाव फरायहैयो। नोंसिनिजों स्कुल गैया? जोंनिजों स्कुल गैया। खासिबारियाव थांजोबो? औ, खासिबारियाव। खोनानो मोनदों सिगां 2017 मायथाइयावहाय बेवहाय जाब्रबथाय जानानै फरायसाफोरनि जिउ गोमादोंमोन। औ, बिदिनो नाव बेलथायनानैहाय बिदिनो 3 सुबुं जिउ गोमादों आरो। फरायसाफोरमोन। उन्दै उन्दै गथ'फोर? औ, बिदिनो क्लास 9-10 फरायनायमोन। दा सोरखारा बिनि सायाव जेबो सुबिदा राहा लायाखै नामा? ओहो, जेबो सुबिदा होआखै। BTC सोरखार नङाबा आसाम सोरखारनिफ्राय नोंसिनि बे हान्थामेलानि जे खस्थ' जानाय बेखौ रावबो सुलाद लाफैयाखै? रावबो फैयाखै, नायफैयाखै। MP MLA रावबो फैयाखै? ओहो, फैयाखै। दिनैहाय जे नोंसिनि बे हान्थामेला खस्थ' जानाय आरो थांलाय फैलाय खस्थ' मोनगासिनो दं, नोंसोरो जोबोद खस्थ' मोननायखौ जों नुनो मोनदों। दा नोंथांमोना सोरखारखौ मा होनगोन? खावलायगोन, मा खावलायगोन? सरखारखौ जों खावलायबाय बेबायदिनो लामानि मानि, अब्लाबो सरखारा जेबो आखायाव लायाखै आरो। दा नोंसोर मा खालामजानो लुबैयो? जों बेबायदिनो राहा लामा होजानो लुबैयो, स्कुलफोर हरजानो लुबैयो। जोंनि गथ'फ्रा बेबायदिनो फरायनायाव गैयि रोङि जालांजोब्बाय। बेबायदिनो सोरबाबा एसे दंनायफ्रा बिदिनो गोजानाव दोनहैबाय। जाथि खुरमा गोनांफ्रा बेबायदिनो गोजानावहाय बिबै बिबौमोनाव दोननानै फरायनो दोनहैबाय आरो। ओमफ्राय दा खायसे बिदिनो गोदाव सोराव दङ। स्कुल फरायसालि गैयिनि थाखाय, लामा गैयिनि थाखाय। औ। আপনার নাম কি কাকা? কামাল শেখ। বাড়ি কোথায় আপনার? সাপকাটা। বলেন। আমার এই সৌরেন্দ্রপুর ঘাটত যাওয়া আসা করা আমার বিরাট দিগদারি হয়ে যায়। এতিয়া তো পানি নাই, বর্ষার সময়তে অনেক মানুষ লুকা টুকা ডুবিয়ে মরেছে, বহুত মানুষ মরেছে এতে। হ্যাঁ, এই যে যাওয়ার সময় আসার সময় বিরাট কষ্ট হয়ে যায়, নদীর পানিটো বহুত বেশি হয়ে যায় আর কি। তাত বিরাট আমার কষ্ট। এটা বৃষ্টি কিবা হলে আমি অলপ শান্তি পাওঁ, ভাল পাওঁ। ল'ৰা ছোৱালী স্কুলত যায়, আমার কি বড়ো, আমার মুসলিম বা আমার রাভা মানুষ বহুত যাই আছে। হ্যাঁ, বিরাট কষ্ট হয়ে যায় এতে। তো ব্রিজখন হলে আমার খুব ভাল পাওঁ আমি, যাতে সরকারে আমাক ব্রিজটো দয়া করে দেয়।
সংকোচ নদী পাৰত কিমান গাঁও আছে বহুত মানুহ আছে ইয়াতে, বহুত মানুহ আছে একদম। এতিয়া মানুহ অহা নাই আৰু পুৱাতে অনেক মানুহ গৈছে। তে ইয়াতে ব্ৰিজটো হ'লে আমি খুব ভাল পাওঁ আৰু কি। নৌকা পাৰ হোৱাৰ বাদে একো ৰাস্তা নাই নে? নহয় নহয়, সংকোচ নদী পাৰ হ'ব সংকোচ নদী এইটোৱেই পাৰ কৰিব লাগিব লোক দিয়ে, তাৰপিছত বেলেগ আৰু কিবা জেগা নাই ইয়াতে। এইটো দিয়ে কৰিব লাগে চব, যিমান মানুহ আছে ইয়াতে কিমান মানুহ মৰিলে। ইয়াত মৰিয়া একদম তামাৰ হাতত ছোৱালীটো উঠিছে, ৰাভা ছোৱালীটো আছিল স্কুলত যোৱা, লোকেতো ডুবি গৈছে। বহুত মানুহ মৰিছে, কেইজনমান তুলিছে আৰু মানুহ পোৱাই নাই। বহুত মোটা মানুহবিলাকতো ছাত্ৰী আহিছে, কিন্তু ছোৱালীবিলাক কিমান ভাটি গৈছে, ডেড বডি পাইছে তাতে। চৰকাৰৰ পৰা কোনো সুবিধা লোৱা নাই, কোনো কিছু কৰা নাই। আপুনি কি ক'ব, গাঁৱৰ বাসিন্দা হৈ কি ক'ব আপুনি? এনে অসুবিধাত পৰি আছে আপোনালোকে, চৰকাৰক কি আহ্বান জনাব? সেইটো কৰিলে ভাল হয় আৰু কি, আমি খুব ভাল পাওঁ আৰু কি।